बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथां सारा गावनि देबोरगाव समस्तियाव देग्लायनि फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव जेनगोन नामा? बेनि सायाव नोंथाङा मा सानो? नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। बिथां दानि सोलिफु सरकारनि हाग्रा बिफाननि EM मानगोनां रनजित बसुमतारी थामहिनबा बिआर फेरेंगा बिथां सारा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देबोरगाव बियाबाव गावनि बिसिखौ नमिनेशन थामहिनबा MCLA गेलेहोनायनि थांखि आरो हाग्रामा महिलारी बिथांखौ गोख्रै 10,000सो भटनि फारागथियाव फेजेननायनि थांखि। बेनि सायाव मा फोरमायो? बिथां रनजित बसुमतारी सारा मा फोरमायखो बेनि सायाव गुवारै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन थामहिनबा मिथिनो हागोन। फैदो जों भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै। बिथां सारनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना मोजाङै मिथिनानै लादो। जुदि मोनसे नखरनिफ्राय सासे फैदोंबाबो 9,000 मानसिया बेवहाय गेदारिं जादोंबा 9,327,000 जोंना इउपिपिएलआ मोननानै दंखायो। गतिके बेवहाय साननांगौ जेबो गैया। आरो नेक्स्ट ABC XYZ जायखियानो केन्डिडेट जाया मानो इउपिपिएल दोलोआ 12 नं चिरां दुवाराव देराखै। नोंथांनि नैबे समस्थियाव हाग्रामा महिलारी बिथाङा नोंथांनि हेंथायै गेलेनो नागिरदों। हाग्रामा बिथाङा बेवहाय फैया बिथांनि खोथा। खिन्थु हाग्रामानि देबोरगाव समस्तियाव जेरावहाय हाग्रामाया MCLA जाना दङ बेवहाय आंनि अनसुलि बिसिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय केन्डिडेट होनो आं चिफ सारखौ रिकुवेस्ट खालामबाय दं हाग्रामानि बेरेखायै नांनो। आं थांबाथ' जारलायानो जाबाय। आंनिफ्राय एसेसो चेलेन्ज खालामदों बिथाङा। फैनो सिगां आंनि बिसिखौ फेजेनग्रोदों, बिनि उनाव आंखौ फेजेनफैदों।